जिनिखि जोबथेसालियाव जोबजानानै थानाय फेमिलिफोर दिनै गोबां खस्थ' भुगिनांनानै दं दिनैसिमाव। दा जोंनि न'खरफोरखौ दिनैसिम रावबो दैदेनगिरिफ्रा बा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम जोंखौ खनसेबो खबर खालामाखिसै बा न'आव हाबनानै जोंखौ खनसेबो जोंखौ खौरांखौनो लायाखिसै। दा बेफोरखौ गोसोखाङोब्ला जों दुखु मोनो, गाबखांनाय फैयो जोंहा गोसोआव। दा मानो बेबायदि खालामबाय थादों? आरो फारसेथिंजाय सरखारनिफ्राय गरसे गरनै जों माखासे हेफाजाब मोनजानो लुबैदों न'खरनिफ्रा, जिहेथु गथ' गथाय फोरोंनायनि खोथा दं। खायसे खायसे बिसिफ्रा बिमाफ्रा खस्थ' भुगिनानै दङ, बेमार आजार जानानै दङ। दा बेफोरखौ नायोब्ला जाहाथे जोंनि खुंथाइ गोहोआव थानाय गभर्नमेन्टफ्रा जाहाथे एसे बेफोरखौबो हेफाजाब होलाङो, मदद होलाङो, बेखौ जोङो गुरैयै खावलायनाय थादों। आरो जों सिगाङावबो बुंबोबाय थाखादोंमोन, नाथाय दिनैसिमबो जों थाइसे थाखाबो रावबो न'खरा दिनैसिम मोननाय जायाखिसै। सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय NDFB फोरनि न'खरनि सोद्रोमाफोर जों दिनै बेवहाय ज' जानानै जों हरखाबै माखासे खोथा बुंनो थाखाय जों दिनै बेवहाय जथुमदों। आं बेखौनो बुंगोन जे फेमिलि जानानै मैया हरखाबै जोंहा जेनिखि हाइकर्टआव बेल पिटिसननि राय होदों, दा बेवहाय जोंहा आफादगिरि बिथाङा बुंलांखाबाय मा जादों मा जायाखै बेनि सायाव। दा बेवहाय आं बेखौल' बुंगोन जे माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि माहारि आफादखौनो बुं बा पलिटिकेल पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरखौनो बुं, गोबां बाथ्रा बुङै बुङै जोंखौ गोबां सम, गोबां दिनसिम, गोबां बोसोर जोंखौ नेहोबाय। दिनैसिम जों नेयै नेयै नेयैनो जों दिनैबो आसा खालामनानै दं दैदेनगिरिफोरनि सायाव जे थाबैनो माबा मोनसे जोंनि न'खरनि सोद्रोमा जायफोरनाखि NDFB फोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ थाबैनो जोंनि न'खराव होफैगोन होननानै जों मिजिं थिबाय थादों। नाथाय मैयानि जिनिखि रिजाल्ट, जिनिखि राय होनाय बेल पिटिसननि, बेवहाय जों बोरैबा फारसेथिंजाय जों गोजोननायबो मोनदों, फारसेथिं जों एसे गिखांनायबो फैदों जे 8 जननि गेजेराव 50%आ रेजेक्ट जाबाय, 50%आ बेल जाबाय। दा बेवहाय 56 जन जायफोरनाखि जोबथेसालियाव दङ जोंनि फंबायफोर जोहोलाव बिथांमोनहा, दा बेवहाय बेल पिटिसन होबाय थायोब्ला माखासेया रेजेक्ट जाबाय थागोन नामा, बेबायदिनो जोंनाव मोनसे गिखांनाय फैदों। दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन जे जायनाखि जोंनि माहारियारि आफाद बा राजनैथिकनि माखासे दैदेनगिरिफोर एबा जोंनि जेनिखि गिदिर फिसा जाखिनि गौथुमफोर दं जाथिनि बर' हारिनि, बिथांमोनहा जाहाथे खौसे जानानै बेखौ मोनसे कमन इसु होननानै बे जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो बख'नांगौनि सार्थआव माहारियारि आफादफ्राबो एसे लिड लानानै माखासे सेमिनार बायदि खुंनानै बेफोरखौ माबोरैहाय बख'नांगौ बा बेनि अनगायैबो जोबथेसालिनि अथ'रिटिफोरजों रायलायनानै एबा कर्टआव थांनानै कर्टनि जास्टिसफोरजों जाजफोरजों रायलायनानै एसे मोजाङै बुजिनानै लानानै माब्रैबा बख'नो हागोन, थाबैनो मा खालामनो हागोन बेखौ जाहाथे थाबैनो राहा लायो, आं बेखौ गुरैयै खावलायनाय जाबाय।